जोंबो नायसिनायखौलाय जोंनो जे लामा रया गेफुं लामा बेबो माया हांखाय जोंनि देसो लाम सायजांनाय अंगो जांनाय हांखाय जोंखायबा दुखु माया दो जोनोमनि रां दगै लामा सायरो जांनाय अंगो दिसिबि गारि रबाय जोनोम मा खायरगो हांखाय जोंबो बाव खायराय बारासे रां राय बारासे जों खायखै मा जुबागो हांखाय जोंनो जे जुबा नायरंनो जोंबो नायसिनायखौलाय साका बुदबासो गांखाय बाव दार फायो जोंनो बुरदी जोंनो नायनाय हिनपायखाय जों वाइफखाय साय हरजेनायफोरलाय बङ जोंनो नाव वाइबो सु बानाय जांनाय नाव बाय जों वाइबो सु बानाय दंजोखा जोंनो लामा रने बारना जों बंनो नायनाय हिन साय हरजेनाय तारमाने नरम ताबु जे लामा रिनाय बननो बुरदी सिनाय बुर सिनायफोरलाय कुनु गजाक कसम कुफुर हिननालिया गारै जेने अबो जे जोंनो हामदाय तंखाय तो जोंबो मा हामदांनाय बाले अबन बागै जोंबो sini channel malu nopo khamai nopo channel dong phaimano sini dikutarong no sini main udesong ka sintabo sini shortcut kuno nayani bagoi sing tabo ব্যক্তিগত rang 3000 layot ini angot 3000 layot jesibi ba hawaran ngai sintabo lama salai tongo mane saike engkar ardi kya hol dana nai rang komni bagoi nanengkai sing obo haikiyai tin pala ina mono ango kha engkai tin pala ango mane bisinga tin pala tengan bisinga tabai kai 4 palang naka sarkar kuno naya application do ineka application do ibo set khaya accept khaya obo hai mang engkai obon baino sing tabo obo hai ke khayo engkai tabora lama bojakan simi bo pa lama si tabok sing takte khai phai mane obo ga lalsora bisiu kalai nai main road do kalai main road ni simi BORF mana cini para kai Budi Kumar para bo assembly go kalai bisinga BORF Abtulis Koromsora or kalayo family ka men illa makai lal sora kalai nai kai cini para gotongo tabok maximum kore hingpong 45 poribar tonga tongo engka obon baino bosor ka kan ro cini mo 100 বছর অংহা পারা বুদ্ধি কুমার পারা হেনে খবজাং মানে ও লামানো তো ই নরো বজাga সি কইন লাই হেগো ইলা মনো তো ইয়ং ব্লক গরখা ত্রিপুরাসা মন্ত্রী ফাইপো মুনুগ ত্রিপুরাসা মন্ত্রী ফাইপো এপ্লিকেশন ছুইরো গয় जों डाइरेक्ट न 5 किलोमीटर थायो जों छुइरो गय माने अबहाय के जों छुइरो गय रं माने अब कोनो एक्सेप्ट खाया 2023 हरो माने ताबो 25 टका 1 बছর लागाता थांका ओके लास्ट नों ताबो को सनाय नरंग ताबो आसु बसर त माने या गलो लामा तै कारण नि बगै नायकल जग्याङै तनाय ताबो नेता मन्त्री हिने र ताबो को आं ककासानानो मुसुक मानखाय सिने एमएलए sini Tiprasa Mantri tongo joto no kokasana musukai sini Budi Kumar para BORF bisi kalayo amuna sing
lama kia sadon babe kai tong ip chodin khayoi bridge nong nok kathana malai nai o bridge kaisa 5 kilometer jora phong lama जों मानदाखाय हामो ओमफ्राय आरो लामा मानखायसे पयलाखै लामा तारपरेसे कारेन्ट तारपरेसे तय बयलाखाय चिनि नांसं माने अंखा लामा अ लामा सायानि बायनो सिमटाबक अबहाय किये अबस्था साया ताहिं कायसा हायाव हाय जों पुरा बाललायसे मातुलायो बायिं खागय अबहाय मामां आइनि बागनो सिमटाबा कोन रकम खायखौ लामानो आइ गारि चले मन्दरो खायमानो हेन सिना आं किसे जालायखा इनका चिने गाड़ी ड्राइवर चिने सात राशि मोहन बबो सुबखा बबो किशु सुबखा चिनि बागै बो अनेक चिनि पारा फायो थांगोन बगे दाम खाय बखाय चिने क्रिस्टियान होइते खाय बो सतम चिनि पारा गो थांनो सिगा अबन बागै बो किशु सुबखा नों लामा रनो नुगै खायरगै बसुबाखा किशु गाय चु किशु कायै अमरा ताबो सय रमाया नाय आजा तेकेसा को नरो अरो जे तुइनु माने 20 बोसोरावमै आबा हायके तुइनुलाय माथं लायजा जोंजा खासिका चाहिँ आखे मानों जागौ तय कुनो साप्लाय आबा हाय टेंकी रक हास्ते हापां सरकारनि बखाते रिजाक मुरक करिजा सबरो जानाय नों कायसा जों नो आरो कायसा जे सरकारबो जों नाया जों आखे जे मासं पासं सांजराखे तय सातय बे तय हामिया हर हामिया नों माने बायनो मासं पासंबो थैजाका ताकि सागबो आइफले सरकार कोनो किछु जों नाया जों ओ बुरफुगायसिमे सरकारक आइफुका कानसा कुआबो बंनि दुगिरि दाजाक बानबो दुगिरि दाजाक नावखौरावबो दुगिरि दाजाक हिंगाय लामाबो दुगिरि दाजाक अब बग बुरलायपेखाय जों मोंसाबो नाया जों आयाखे बाहादबो तो तंजाफले तय सातयबा तयले मानों जाफले ताबक तो मासे मानखौ लफालगन चैतर अंखाले मासे मानिया बबो ओको ओ तुइरान मानि जराव गंकाय बर थाङै नंलाय साफ्रोफाय जों आइफोरावखाय आयु तय कुर्म नक ता बासाय फैनाय तय गजागो थाङै नंलाय जाफले चाराय खनाय थानाय बालायै बोसोर न खुंका नर अर अब हायके नंगै माथंलाय मानि जों आइखे नंगै माथं माने उजांनि बेदे अजां नंगो चिनि इजां बेदे इजां नंनायखाय 15-16 परिबार कागै इजां बेदे नंनाय हिंगे तय रानमानि जरार हिंगे बिरक्ति सिं कयजांलायो बुलायलायो अब तय मानजायानि बागै जों आइखे बे खाक्सिक लायना नांता तय खाक्सिक लायै आइखे बुरि र कयजांलाय फेले समयकाय सबनि सोलाय सबसो कां तै मान आबो हायका हरगन बासा होइति रखना माथांना 10-11 रगो बासाय माफायो आइफुका किरि नारङिया उ फालगन चैतर तय रानफुरखाय 10-11 रगो माफाय जागोसों अबसे सामान सालाय सब सागां फारि सबाय सुखि अब माफाय जाबो आइखे पुंसे माया उ तय गदारगो नक बासाय फायनाय रगो थांगै मानों जाफलेसिं नं म कामिनि मुंताम हनदा बुद्धि कुमार पारा ब बलक बे खजाबो मखाय मुनु बाय खबजाबो नंनि बिसिकाय नं पन्चायत जिने पन्चायत हे दिउरेजाब नंनि अ कपालनि बिरमाननि ककमारक न ताबुक साबनि थाने तलांगै साका हंगांकाय अब नरकनि अ जोंजारलक सल्पन हने वानसुक सरकार नायकल खालाय सरकारनि थाने तेलंगाना फेले आरो सिमबा तामा तंजा सरकार चे नायकल हंगाय ताबक जत सिने मीडिया सारंनबो बगो जोंनो सुवागै जोंनो हामजागै बगो फायजाका सिने दुखु कष्ट न फियं नामबागै हंगाय सरकारबो कायसा नं बिसिंतेके फुं बगो नायकलनानै बागै जों अबनो सादा फेले बगो फायनाय फैतों सिने एमले परदां सुबो फायनाय फैतों बबो जागाय ले रजा सिने नखै बबो कोनो फायमेनबो करै जिसेरिं सररगो फाय थांफाय जा सिने नखै फबो फाया बबो नायफैया हंगाय बबो ताबक बासागां रगो फाय नायफैना नंथं जोंनो सेरेस्ता खायनांथं जोंबो जत त्रिपुरा सारबसे बोलाना फकले बक जोंनो बानायो लाइपेखाय जोंनो कायसाबो हेलखाया सिने ता खुरगबो खुरग अ पाथिंनि हरमि खायनाय रगो बगो बंनि बग सिल सैमाले गंफायसे जत किसु कामबा बगो ओ बोलाना फकै बगो साइबाने फेले पलटिनि तमासा जतते नाय आइ फकै जोंनो बीजेपी खायके बुंथों बीजेपी बुर राजा मुथा खायके बुं राजा मुथा बुर हेनै जोंनो बाने बोलायपेखाय बग मुंसाबो नाया जोंनो